बासबारि ओनसोलाव 3000नि बारा हा दखल खालामफैनो नागिरदों गावसोरनि माने इन्डास्ट्रि बानायनो बे बेलायाव माने रायजोफ्राबो जानानै सांग्रां जानानै गावसोरनि मोन्थायखौ लाखिनो गावसोरनि हा हुखौ रावनोबो हगारा होननानै बेवहाय मोनसे जथुमनाय जादों बे जथुमनायाव ओमफ्राय बेखौ गभर्नमेन्टआ जुदि बे माबाखौ एलटमेन्ट होखाबायबा बिसोरनो बेखौ मारै बोखारनानै लानो हानो बिनि थाखाय बेफोरखौनो बाहाय माबानाय जादों सावरायनाय जादों बे सावरायनाय समाव आङो जोंहा ट्राइबेला मारै माबा रैखाथि दङ आयेनाव मारै रैखाथि दङ बेखौ आं एसे बुंफ्रुना होनाय जादों दा बे एरियाया 6 सिडुल एरियायाव गोलैयो 6 सिडुल बिटिसि 6 सिडुल एमेन्डमेन्ट एक्ट 2003 बे आयेन मथे बेवहाय दस्रा गुबुन नन ट्राइबेलफ्रा खुनु हाखौ एलटमेन्ट मोनला आरो बे माने नन ट्राइबेलनि खुनु माने कम्पानियानो बेवहाय हा लाफैनो मोनला दा बे खेथ्रआव आदानि कम्पानिनो बे 3000 बिगा हाखौ माबोरै होनो नागिरखो बेखौ माने गभर्नमेन्टआ माने आयेन मथे खामानि मावनाय जायाखै बे ट्राइबेलफोरनिफ्राय बे खुनु माबा लायालाबानो बिसिनिफ्राय खुनु मतामत लायालाबानो बिसिनिफ्राय माबा बुंनांगौलगिया खोथा जेबो लायालाबानो गावसोरनि गोसो मथेनो बेबायदि होनाया मस्थ' माने आयेन बिरोधि खोथा जादों ओंखायनो दा बे जायगानि रायजो राजाफोरखौ बेखौनो माने आं साजेसन होफैदों जे माने बिसोरो दा माने आयेनगत भाबै बेखौ अबजेक्सन होनो हायो आरो बे बिटिसि गभर्नमेन्टखौबो माबा हा एलटमेन्टखौ जुदि होबायबा अर्डार होबायबा बेखौ केन्सेल खालामहोनो हायो केन्सेल खालामनो बेखौ मेम'रेन्डाम होनांगौ ओमफ्राय बे मेम'रेन्डामखौ अलरेडि होखाबाय होनदों बिसोरो होनाया माने खालि बिटिसिआवल' थांनो मोनाखै बे बिटिसिआवल' माने दाबो होनाय जायाखै दा बेखौ हैग्रोनांगौ हैनानै जुदि बेखौ मानियाबा बिसोरो बेहाय जुदि गनायाबा बेखौ माने कर्टआव थांनांगोन आरोखि आयेनगत भाबै बेखौ कर्टआव चेलेन्ज खालामनांगोन खारन सेन्ट्रेल माबाया जोंना बे बिटिसि एक्टआ सेन्ट्रेल एक्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय खालामना हरनाय बे आयेनखौ स्टेट गभर्नमेन्टआ जेबो खालामनो हाया बेखौ मानियालाबानो स्टेट गभर्नमेन्टआ बेबादि जानला मोनला बयनोबो बे मोननांगौलगिया नङै मानसिफोरनो बे हाखौ बिदि खालामनो हाया आरोखि बिसोरो दा बेखौनो आङो रायजोफोरखौ बे सोमोन्दै एसे बुंथि होफैदों बेनो आंनि बुंनांगौ रायजो राजाफ्रा मा लुबैदों रायजो राजाफ्रा बेनो गावनि हाखौ प्रटेक्सन होनांगौ बिसोर हगारनो मारै हगारनांगौ जाखो जे बहा थांनो बिसोरलाय बेखौ हगारनानै बहा थांनांगौ जाखो बेखौ रिजार्भ खालामना होखादों ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेलफ्रा माने हा नङाबा सोलिनो हाया हा नङाबानो बिस्रा जेबो उफाय गैया थांनानै थानायनि आरो दस्रा बिजनेस गैया बिस्रा दस्रा माने प्रफेसन गैया जेनेबा मिस्ट्रिफोर खामानि मावनो हाया आरो माने ना फाननानैबो जानो हाया आरो माने जिखुनु माने फिसा फिसौ माने इन्डास्ट्रिबो खालामनानै जानो हाया माने बे हायानो मेइन बिसोरना माने हा नङाबानो बिसोरो माने थांनानै थानो हाया आरो बे हाया जाहाथे दस्राफ्रा ग्लोब लाग्लोबफैनो मोना लाग्लोबफैनो हाया बे एरिया बिसोरनि हाखौ बिनि थाखायनो गभर्नमेन्टआ प्रटेक्सन होदों बिनि थाखायनो आयेन बानायनानै प्रटेक्सन होदों आगोलाव बानायदोंमोन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि उनाव बे माबा 6 सिडुल जाबाय बिटिसि 6 सिडुल जाबाय बिदिनो माने बिटिसि 6 सिडुलाव बेबो ट्राइबेल एरिया जाजोब्बाय ट्राइबेल एरिया बाहाय माने बिनि हाया माने ट्राइबेलफोरनि थाखाय संरक्षित आरोखि बे गोबां मानसिफ्रा बुंदों मोनसे ओनसोलाव इन्डास्ट्रि जायोबा बेवहाय नोंथांमोननि फिसा फिसौफ्रानो मावनानै मोनजागोन होननानै गोबां मानसिफ्रा बे माने माबा फिसा फिसौ मा खामानि मावनानै मोनजानो बेवहाय मा खामानि मावनानै मोनजानो बे साबसेया मोनजागोन बेलाय बे हाजार मानसिनो होजोबनो हागोन नामा हाजार मानसिनो साख्रि होजोबनो हागोन नामा आरो मा साख्रि होनो बिसोरो बोरै इन्डास्ट्रियावथ' बे स्पेसियेलाइज मानसिफोरखौसो होयो बिसोरो जोंनि मानसिफ्रा सोरबा स्पेसियेलाइज दं नामा बिदि
बिदिनो बिदि माने नोंसोर साख्रि होनोसै नै नोंसोरखौ माने फोरोंनानै जोङो होगोन बिदि होनो हायो नामा मानसिलाय बे रोंखानायखौसो लाबोगोन बिसोर बाहेरानिफ्रायसो लाबोजोबगोन आरो जोंहा मा प्रफिट जानांगौ जागोन मा लाब जानांगौ जोंहालाय आरो बे माने बेहाय बिजनेस खालामनानै बिसोर प्रफिट मोनगोन बे प्रफिटनि लाबखौ जों मोनफायो नामा जोंथ' मोना कम्पानियासो मोनजोबगोन बे हाखौ हगारनायाव राजनिति लिडारफोरनि माबाफोर आखाइ थानांगौ नामा राजनिति लिडार निस्सय थागोन राजनिति लिडार माने मा बे बिजेपिनि लिडारफोर बिजेपिनि लिडार दा माने जोंना बिटिसि गभर्नमेन्टआ माने बिटिसिजों लोगो नालाय आरो माने बिजेपिजों लोगो नालाय आरो बिजेपिया माने स्टेट गभर्नमेन्टआ जा होनो बेखौ खालामनांगौ बिसोरो बे माने स्टेट गभर्नमेन्टनि पलिसि बे माने बेखौ माबानो बे पलिसियानो माने ट्राइबेलफोरखौ बोरै धंस' खालामनाय आरोखि ट्राइबेल धंस' खालामनायखौ मानो मानिनांगौ जाखो मानिनो हाया बेखौ आरो जोंखौ प्रटेकसन होनोनो बे माने आयेनखौ बानायना होखादों आरो बे माबाखौनो आयेनखौनो उलुंगा खालामनानै बिसोरो जोंखौ माने निरापत्ता खालामोबा जोंनि जिबन जोंनि थांनानै थानाय राहा बेखौनो जुदि माने असुरक्षित खालामना होयोबा निरापत्ताहीन खालामना होयोबा माने जों बहा थांनांगौ जाखो जों बिदिनो जोंनि मानसिफोरखौ माने संख्याखौनो फोजोबबाय जोंनि संख्या माने बिदिनो होखारजायोबा हाजो हाला थांलाबायबाय बाहायबो गोमाहैजोब्बाय मानसिफ्रानो गोमाहैजोब्बाय दे हेभ लस्ट अब्लिभियन गोदोनिफ्रायनो बे माबा आसामनि राजधानिखौ लाबोनाया ओमफ्राय शिलंनिफ्राय जेब्लानाखि आसामनि राजधानिखौ शिलंनिफ्राय लाबोयो माबायाव दिसपुराव बे गासैबो ट्राइबेल एरियाजोबमोन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकमोन बे जायगाया बेखौ गासैबो बिनि मानसिफोरखौ फिजिकेलि लिफ्टेड खालामनानै मानसिखौ बोखांना लांनानै बै नागालेण्ड नागाल बर्डाराव दोनहैदों मेरापानियाव बे नागाफोरजों बुथारला जाजोबदों ओमफ्राय बेबायदि खालामोनबा बेबायदि खालामोनामोन गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय एचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकेल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन